136.64 crores भारतनि सुबुं सानखो बे नाम्बारनि नोंथांमोनाबो मोनसे पार्ट but do you know what it truly means to be an Indian 1947 भारतआ ब्रिटिशनिफ्राय उदांस्रि मोनदोंमोन At the stroke of the midnight hour when the world sleep India will awake to light and freedom जेब्ला नेहरूआ 15 आगस्ट खालि बे स्पीचखौ होदोंमोन अब्ला सुबुंनि गोसोआव देशभक्ति आरो मेगनाव मोदै दंमोन आरो बेखौबो सोर मोनथियोमोन इन्डियाया बे मोमेन्टनि उनाव अरायनि थाखाय सोलायसिगोन होनना This Independence Day, let's look at how India has changed in the last 74 years. 1947 to 1948 Heaven on Earth काश्मीरनि थाखाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जायो मोन्नैबो हादरनि दावहारुफोरा गोख्रोङै दावहा नाङो नाथाय जेरैबायदि मोनसे दावहायाव गोबां सुबुंफोरा जिउ गोमायो बेबादिनो सोल्जार्सफोरा गावसोरनि जिउखौ बावदोंमोन आरो खालि बेल' नङा जेब्ला भारतखौ राननाय जादोंमन अब्ला सुबुंफोरा वेस्ट पान्जाब बलुचिस्तान इस्ट बेंगलनिफ्राय इन्डियायाव माइग्रेट जादोंमोन गोबां सुबुंफोरानो गावसोरनि न'खौ गारनानै इन्डियायाव एन्ट्रि खालामो 30 of Jan 1948 आव जानाय जाथाय जाय गासैबो मुलुगखौनो सोमावदोंमोन जोंनि माहारिनि बिफा मोहनदास करमचान्द गान्धीनि एसासिनेशन खमैबो 10 लाखसो सुबुंफोरा दिल्लीनि लामायाव गेदेमा महात्मा गान्धीखौ बिदाय होनो ओंखारबोदोंमोन भारतआ बे दुखुनिफ्राय ओंखारदोंमोनल'सो बेयावनो वेस्ट बेंगल आरो इस्ट पाकिस्ताननि गेजेराव दावराव दावसि जायो प्राय 10 लाखसो सुबुंफोरा पाकिस्तानखौ गारनानै इन्डियायाव फैनो हमो भारतनो मोनसे थार ल' आरो अर्डारनि गोनांथि जादोंमोन आरो बेनिफ्रायनो जोनोम जायो कन्स्टिट्यूशन अफ इन्डिया वर्ल्डनि लंगेस्ट रिटेन कन्स्टिट्यूशन जाय डक्टर बि.आर. आम्बेडकारनि दैदेननायाव लिरनाय जादोंमोन डक्टर राजेन्द्र प्रसादआ जोंनि गिबिसिन प्रेसिडेन्ट जायो आरो मोनथाम सोदोब जाय इन्डियाखौ डिफाइन खालामो सशियलिस्ट सेकुलार एन्ड इन्टिग्रिटी नेहरू गभर्नमेन्टनि आन्डाराव गोबां स्कुल्स कलेजेस स्टाब्लिश जायो नेहरूनि कमेन्टनि गेजेरजों इन्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि एक्ट 1961 पास जादोंमोन आरो बयनिख्रुइबो देरसिन इन्जिनियारिं इउनिभार्सिटि IIT इन्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजिया बे एक्टनि गेजेरजोंनो जादोंमोन बेबादिनो IITआ गासैबो इन्जिनियारिं एस्पायरेन्ट आरो बिसोरनि पेरेन्ट्सफोरनि थाखाय ड्रिम कलेज जायो बेनि गेजेरावनो भारतआव गोदान स्टेटफोरनि जोनोम जादोंमोन बेफोरनि स्टेटफोरखौ बिसोरनि रायज्लायनाय रावखौ नायनानै डिभाइड खालामदोंमन मराठी बुंग्रा सुबुंफोरखौ लानानै महाराष्ट्र जायो पान्जाबी बुंग्राफोरनि थाखाय जायो पान्जाब आरो गुजराती बुंग्राफोरनि थाखाय गुजरात जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा 1970s 1971 आव इन्दिरा गान्धी आरो बेनि पार्टी कंग्रेसआ पावाराव फैयो बै समावनो जायो बांलादेशनि वार अफ इन्डिपेन्डेन्स इन्डियाया बांलादेशखौ हेल्प खालामो आरो बे वारनि उनावनो मोनसे गोदान हादोर जायो कल्ड बांलादेश भारतनि पपुलेसना बारायगासिनो दंमोन जायनि थाखाय एसेबां गेदेर हादोरनि थाखाय आदारनि आंखाल नुजाथियो बेखौ मोजां खालामनो थाखाय एम.ए. स्वामीनाथनआ इन्डियायाव द ग्रीन रिभलिउसनखौ जागायो जायनि थाखाय गोदान सीड्स एग्रिकालचारनि आगजुफोर मोनो जाय इन्डियानि एग्रिकालचारखौ अरायनि थाखाय सोलायनानै होयो
1970 आव अमिताभ बच्चन आरो धर्मेंद्रनि हिट श'ले ओंखारो जाय गासैबो बक्स अफिसनि रेकर्ड सिफायो। बेनि उनाव 1980s आव गोबां कमार्शियेल सिनेमा जेरै डिस्को डेन्सर, हिम्मत बाला आरो मिस्टार इन्डिया बायदि सिनेमाफोर ओंखारो, जेराव मुम्बाइआव सिनेमायाथ' गोबां सोलिगासिनो दंमोन, नाथाय नर्थ इन्डियायाव थासारिया मोजां नङामोन। काश्मीरनि मिलिटेन्टफोरा काश्मीरी पन्डितफोरखौ गोबां टर्चार खालामो, जायनि थाखाय बिसोरो गावसोरनि न'खौ गारनानै थांनो गोनां जायो। भायलेन्सआ बेयावनो जोबाखै। LTTEनि फिमेल सुसाइड बम्बारआ राजीव गान्धीखौ एसासिनेट खालामो आरो बम्बेआव राइड जायो, जेराव फ्राय 10,000 सुबुंफोरा जिउ गोमायो। बाट थेंकफुली ग्लबेलाइजेशननि थाखाय इन्डियानि इकनमिया गोख्रै जौगायो। गोदान लामाफोर, शपिं मल्स, एडभान्स ट्रान्सपोर्टेशन एन्ड इम्प्रुभ इडुकेशननि थाखाय स्किल लेबारा इनक्रिज जायो। मे 2000 आव इन्डियानि पपुलेशना 1 बिलियनसिम एक्सिड जायो आरो बे समावनो भारतआव स्पर्ट्सआव दावगागासिनोमोन। करुणा मल्लेश्वरी भारतनि गिबिसिन आइजो जाय अलिम्पिकआव मेडेल देरहायो आरो भारतआव वमेन इम्पावारमेन्टआ राइज जायो। 2007 आव जों फर्स्ट फिमेल प्रेसिडेन्ट प्रतिभा पाटिलखौ मोनो। इन अक्ट'बर 2008 इन्डिया सक्सेसफुली लन्च इट्स फर्स्ट मिशन टु द मून। 2010 आव इन्डियायाव कमनवेल्थ गेम्स जादोंमोन, जाय मोनसे लार्जेस्ट माल्टी स्पोर्ट इन्टारनेशनेल इभेन्टमोन। 21 इभेन्ट जायो आरो इन्डियाया सेकेन्ड हाइस्ट गल्ड मेडेल देरहायो। नाथाय इन्डियाया बेयावनो थाथ'वाखै। 2013 आव इसर'आ फर्स्ट इन्टारप्लेनेटरी मिशन द मार्स ऑर्बिटर मिशन पपुलारली नन एज मंगलयानखौ जागायो। बेनो वर्ल्डनि दासिम सिपिएस मार्स मिशनमोन। मार्सनि भिक्ट'रिनि उनाव मोनसे आरोबाव देरहानाय जायो, जाय हिस्ट'रिकमोन। भारतआव कंग्रेसनि मेजरिटिखौ सिफायनानै गिबि खेबनि थाखाय पावाराव फैयो जोंनि कारेन्ट प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी आरो बेनि पार्टी BJP। जेब्ला BJPआ पावाराव फैयो, डिजिटेलाइजेशना मोनसे बुस्ट मोनो। बिथाङा गोबां केम्पेइन जेरै मेक इन इन्डिया, डिजिटेल इन्डिया आरो स्वच्छ भारत अभियान लन्च खालामो। नाथाय बेनि गेजेराव 8 नभेम्बर 2016 नि हराव नरेन्द्र मोदीआ मोनसे शकिं एनाउन्समेन्ट खालामो। बे डिमनिटाइजेशना इन्डियान इकनमिखौ सोमावलुंनानै होदोंमोन। 2019 बोसोराव गोबां इन्सिडेन्टफोर जायो, जेरै BJP गभर्नमेन्टआ नैथि खेबनि थाखाय इलेक्शन देरहायो। इसर'आ इन्डिया सेकेन्ड मिशन टु द मुन चन्द्रयान 2 खौ लन्च खालामो। इन्डियान कन्स्टिट्यूशननिफ्राय आर्टिकल 270 एन्ड आर्टिकल 35A खौ स्क्रैप खालामो। नाथाय सोरथो मोनथिगौमोन बे बोसोरानो जोंनि जोबथा बोसोर जागोन जेराव जोङो मास्क फ्री बेरायनो हायो। 2020 भारतआव कर'ना भाइरासनि फार्स्ट केसआ 30 Jan 2020 आव ओंखारदोंमोन। नायनायावनो बेयो गासैबो बुहुमावनो गोसारजोबो। नाथाय जारिमिननि गासैबो दावहायाव जेरैबादि भारतआ देरहाबोदों, बिदिनो बे महामारीजोंबो जोबोद मोजाङै नाजादोंमोन। बुहुमनि सेकेन्ड मोस्ट पपुलेटेड कान्ट्रि जानायनि उनावबो इन्डियाया फार्स्ट वेभनि टाइमाव गुबुन हादोरनिख्रुइ खम केस ओंखारदोंमोन। सुबुं जेरै सनु सुदआ गोबां सुबुंनि मदद खालामो आरो गोबां सुबुङा प्लाज्मा डनेट खालामो गुबुननि जिउखौ बासायनो थाखाय। आरो डक्टर्स आरो नार्सफोरा दिन्थियोदि जुदि रियेल लाइफआव सुपार हिर' थायोमोन अब्ला बिसोर इन्डियान डक्टर्समोन। बाट सेडलि कभिडनि सेकेन्ड वेभआ जोंनि हादोरखौ सोमावग्लुङो आरो गोबां सुबुंनि जिउ गोमायो। 15 आगस्ट 2021 आव जों जोंनि 75th इन्डिपेन्डेन्स डेखौ सेलेब्रेट खालामबाय। दिनैनि 15 आगस्टनि दिनाव जों बेखौ बावनाङा दि बे फ्रिडमनि थाखाय मोनथिमोना बेसेबां सुबुंफोरा गावनि जिउखौ बावदोंमोन आरो जों जारिमिननिफ्राय बेखौबो सोलोंनांगोन दि जायखिजाया दावहायावनो जायाथों मानो देरहानाया जोंनिनो जागोन। जों खालि संबिजिरखौ मानिनानै सासे मोजां नोगोरारिनि रल प्ले खालामनांगोन। वन्दे मातरम, जय हिन्द। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा, जन गण मंगलदायक।